नैबे जाबाय भुटाननि न'। बे भुटाननि न'आ माबायदि लुयो आरो माबायदि माबायो बानायो नोंथांमोननो एसेबां आङो देखायनो लाबाय। भुटाननि सिङावहाय नैबे दालां माबायदि दालां नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो। बहुद गोजाम बे दालाङा। भुटानाव बेरायनो फैबा नोंसोरबो माने बेफोरबायदिनो बेरायनो फैनो हागोन। आरो लोगोसे जेब्ला भुटानावहाय एन्ट्रि बानायो जोङो गावनि भटार कार्डखौ होनानैहाय बिसोरनि नै बे कार्डखौहाय बिसोरो हरो। बेखौ नायदो। बे माने बिसोर अब्लासो माने भुटान सिङावहाय बेरायनो मोनो आरो। जोंनि भटार कार्डखौ होनानैहाय बा गावसिनि माने भुटान एरियानि मोनसे कार्ड हरो। बे कार्डजों लोगोसे जोङो बे कार्डखौ लानानैसो जोङो भुटानखौ बेरायनो मोनो आरोना। बेनिखायनो नोंसोरबो फैयोब्ला बेफोरबायदिनो एन्ट्रि बानायनांगोन। एन्ट्रि बानायनायजों लोगोसे बेफोरबायदि कार्ड मोनबासो नोंथांमोनाबो भुटान सिङावहाय बेरायनो मोनगोन। भुटानावबो नै गय बागान दङ जोंनि बर' गामिनि बायदिनो। माने बिसोरबो बहुत माने गय गायो। माने बेवहाय गय बागानजों गय बागान गोजा। बिसोरनाबो माने जोंनि बायदिनो थिग माने गय बागान। नोंथांमोना बै हाजोखौ नुहुरदों। बे हाजोआनो जाहैबाय बेवहाय भुटाननि आर्मि एबा पुलिसफोर बेयावनो ज' थाजोबो। बे जायगायावहाय जों पाब्लिकफोरखौहाय थांनो होआ। बै दालाङा जाहैबाय जोंनि इण्डिया एबा आसामनि। आरो जोङो दा भुटान एरियायावहाय दङ। जोङो नैबे जाहैबाय जुलना दालाङा भुटाननि। आरो दा जोङो नैबे मटर गारि थांलाय फैलाय दालाङाव दंगासिनो दङ। बेनो नोंथांमोना एसेबाबो भिउखौ देखायनि आङो। बेनो गोजोनबो बेफोरबायदि नुहुरो। जोङो दा माने हाजो एसे खर'आव दङ। बे हाजो खर'निफ्राय नोंथांमोननो बे भिउखौ आङो देखायगासिनो। बे भुटाननि गासैबो नै भुटानाव फैबा नै बेफोरबायदिबो नुयो। मा होनो दा बेखौहाय आं मिथिया। बे बुस्थुखौहाय माने बेफोरबायदिनो जेराय जेराय फिदिंबाय थायो आरो। जोङो भुटाननि सिङावहायनो हाबनानैहाय बियो जाहैबाय स्कुलनि गेट। जोङो दा स्कुल सिङावहाय हाबदों। बेनो नाय भुटाननि स्कुल बियो। बे भुटाननि स्कुलावनो जोङो एसे हाबनानैहाय जों बेरायग्लांदों। माबायदि जोङो एसे नायग्लांगासिनो दं आरो। नैबे मा जागोनथाय। बेबो मोनसे स्कुलनिनो बाउन्डारिनि सिङाव न'। बेफोरो मा जागोन बेखौ जोङो मिथिला। बिसिनि मानसि थायोबासो जोङो सोंनो हागौमोन। दा बिसिनि मानसियानो गैया। बिसिनि मानसि थायोबा जोङो डिटेल्स खोथाफोरखौहाय जों सोंनानै नोंथांमोननि सिगाङाव जों खोन्थानो हागौमोन। दा जोङो मिथिथ'ला। जोङो एसे दावखोनि नैबे गोजौआव एसे दावखोलांगासिनो दं जों। वाव माबायदि बिसिनि स्कुला नायदो। बहुत समायना आरो बहुत आङो मोजां नुदों। नोंथांमोननि नुनायावहाय माबायदि नुगोन बहुत खुसि मोनदों नायनानै फैनानैहाय नुफैनानैहाय माबायदि नायदो। बेफोरबायदिनो बिसिनि भुटाननि स्कुला। किंडम अफ भुटान। भुटाननि राजा। बिसोरो भुटाननि राजाया फरायलायनानै बेवहाय पिक्सार दङ। बे पिक्सारखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय। अब्ला जोङो भुटाननि सिङावनो फैनानैहाय नोंथांमोननो भुटाननि माखासे माबाफोरखौ जायगाफोरखौ देखायबाय। नैबेनो जोङो बेवहायनो दंफैयोमोन। सोरगिदिं नैबेनो
लोगोसे आङो बे जायगायावहाय आङो फैफेराखैमोन फार्स्ट टाइम। दा फार्स्ट टाइम जोङो फैनानैहाय आङो बेफोरबायदि नुफैदों आरो आङो बेवहाय आङो फैनो रोंनाय नङामोन। लोगोसे नैबे आंनि फंबाय, फंबायनि नामा मामोनलाय? सन्जिब हाज'वारि। बिथाङा बे भुटान बर्डारनि सेरावनो दङ। बिनिखायनो आङो बेखौहाय लोगोसे लाफानानै बे आङो भुटाननि जायगाखौ नोंसिनि सिगाङावहाय एसेबाबो आङो देखायनो थाखायहाय बा देखायनो नाजानानै आङो बे भुटानसिम आङो फैनानैहाय नोंथांमोननो बे आंनि माखासे भिडिअ क्लिपखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय देखायनो थाखायहाय आखायाव लाबाय। आरो जों जोङो बेरायखांबाय। दा जोङो फाइनालि न'आवहाय थांनोसै जोङो। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बेयावनो दोनथ'बाय।